मोननैसो आंनि मोनदांथिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होनो फैबाय। बेवहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आंखौ गावनिनो बिदा फंबाय साननानै माने निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय। हयथ' गोबां मानसिफ्रा उन्दुबाय आरो नुदोंबाबो नोंथांमोना गाबोन समफोर नायगोन आं बेखौ मिजिंथिदों। माने बिटिसिनि आपडेटआ थारैनो जोबोर गोमोथाव आरो गोबां साननो गोनां। जेब्लानाखि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनिफ्राय बिटिसि गोरोबथा जादोंमोन, बे बिटिसि गोरोबथानि उनाव जों बे बिटिआर हालामावहाय जोंनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बे दिनै मोनब्रै जिल्लायावहाय माबायदि जौगानाय फैखो आरो माबायदि माने जों गोलैसोलांखो, जों बबे बिथिंफ्राव जोङो जौगाखो, ट्रेन्सपर्टेसननि बेलायाव, सोलोंथाइनि बेलायाव माने फसंथाइ इनस्टिटिउसन फसंनाय, आबादारिफोरनि बेलायाव जौगानाय, बिजनेसमेनफोरनि सायाव जौगानाय, लाइमोनफोरनि सायाव जौगानाय, इयुथ्सफोरनि सायाव जौगानाय, फरायसाफोरनि सायाव जौगानाय, इच एन्ड एभ्रि साइडआव जोङो थांनाय 2003 मायथाइनि उनाव जों माबोरै जौगादों, बेवहाय गोबां साननांगौ बाथ्रा फैबाय। एक्सुअलि नोंगौ दिनै बे बाथ्राखौ बुंब्लाबो जोंनि मानसिफ्रा गोबां होनगोन आंखौ, नोंबो राजखान्थिनि इनभल्भ जाबाय आरो नोंबो राजखान्थिनि इनभल्भ जानानै दिनै बाथ्राखौ बुंनानै आंखौ गोबां मानसिफ्रा आसि थुगोन, सोंखारिगोन। नाथाय नोंगौखौ बुंसानै होनायाव जेबो दाय जाया होननानै आं सानो। नंगौ, दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय, दिनैनि गेजेरावहाय 2003नि उनावहाय 2020 मायथाइनि बाथ्रा फैदों। दिनै आं ओंखायनो जा हायो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। गोलाव सम बे 2003 मायथाइनिफ्राय नंगौ गोबां लामाफोर जालांदों, गोबां दालांफोर जादों आरो गोबां लामाफ्रा थगायजादों, गोबां दालांफ्रा थगायजादों। अबावबा जाखानाय दालांफोरखौ खेबनानै माने बिल बख'दों, अबावबा जाखानाय लामाफोरखौ खेबनानै बिल बख'दों। बे जाथाया गोदोनि समाव जादों आरोखि। आरो खिन्थु लामा जाया नङा, लामाफ्राबो गोबां जाबोदों, गोबां खामानिफ्रा माने जौगादों। थांलाय फैलाय हान्थिनो जोंनि गेजेराव गोबां गारि घोड़ा गैलामोन, बाइक बायनो हायामोन, साइकेल बायनो हायामोन, खारन लामायानो गाज्रिबा सोर बाइक बायगोन। आरो इक'नमिकेलि जोंनि मानसिया गोबां खममोन, जोंनि गेजेराव ना कन्ट्रेक्टरफोर दंमोन ना मा दंमोन, गैयामोन। बिजनेसमेन दंमोन नामा, गैयामोन। दा जोंहा जुदि बिजनेसमेन फैनांगौब्ला, माबा मोनसे जों बिजनेस मावनोबा जोंनाव ट्रेन्सपर्टेसनबा थिग जानांगोन, थांलाय फैलायनि हान्था मेलाफ्रा थिग जानांगोन। दा दिनै जोंनि गेजेराव फ्राय गोबां बिजनेसमेनफोर ओंखारबाय, थांलाय फैलाय हान्थिनाय लामाफ्राबो मोजां जाबाय, कर्ट कासारिजों थांनो हाबाय, लामा दालाङाबो फ्राय मोजां जादों, जायाखै नङा जादों, मावदों आरो माखासे खिनिखौ, खिन्थु गासिबो फुलफिलमेन्टखौ हाजोबनाय जायाखै। आरो बै समावनो जोंना एनडिएफबि ब्रादारमोनहा हाग्रायाव दंमोन हिसाबै बै समाव गोबां बिथांमोनाबो माखासे फेक्सन जानायनि खाथिरावहाय गोबां माखासे माने जाथाय जालांबाय, जों बेखौ बुंनोबो हाला। खिन्थु नोंथांमोना साननानै नाय, जोंनि गेजेरावहाय बुंनो थाङोबा जोंनि गावजों गावनो जोङो गोलाव सम बै 2003 मायथाइनि उनाव जोंनि बिदा फंबायफ्रा गाव गावनि आखायावनो बोरै जानांदों। जों गुबुनखौ दुसिनानै लाब गैया। जों बिदा फंबायनि गेजेरावनो जोंनि मानसिफ्रा गोबां बेफोरबायदि गेना गोरोन्थि मावलांबाय। दा जों बेफोरखौ बुजिनानै जों दा नोजोर होनांसिगोन। आरो बै समावनो जाबाय दिनै जोंनि गेजेराव माने राजनितिखौ लानानै होसोलायनाय, गावजों गाव बिदा फंबायजों बुथारलायनाय, गावजों गाव न' बां गालायलायै असे बिदा फंबायफ्रानो नोंनाव हाबफैयोबा आंखौ बिपिएफ होनगोन, नोंनाव हाबफैयोबा आंखौ पिसिडिआर होनगोन, बेफोरबायदि गोबां मोनसे नेगेटिभ साननायफ्रा बै समाव दंलायोमोन। मानोना आं जुदि दस्रा पार्टिनिबा, ओमफ्राय आंनि बिदाया जुदि दस्रा पार्टिनिबा, बे बिदाया आंनि न'आव फैनो हाया आरो आं बिनि न'आव थाङा। मानो, जुदि आं थानायखौ सोरबा नुयोबानो सानगोन आरोखि, बेबो बिदि पार्टिनि मानसि होननानै बिदा फंबायनि गेजेरावनो माने फोथायनाय गैयै थासारि सोमजिहोदोंमोन। आरो मोनफ्रोमबो जिल्लानियाव, मोनफ्रोमबो महकुमायाव, मोनफ्रोमबो ब्लकआव, मोनफ्रोमबो प्राइमारियाव सेंग्राफोरखौ जमा दोननानै बिथांमोनखौ हाथियार हिसाबै माने इलेक्सननि मुङाव बाहायनाय थासारिया गोदो जाया नङा जादों।
जों बेखौ नंखाय बुंनो हाया आरो नंखाय जुदि सोरबा बुङोबा आं आसि थुनानै दिन्थिनो हाजोबो नोंथांमोनाबो हागोन जे नोंथांमोननि बबेबा जायगायावहाय दंमोन बिदिनो दा साननानै नायबानो जाबाय जाय बिथांमोना बै समाव केम्पआव थादोंमोन केम्पआव थानानै हर समाव ओंखारनानै सोरखौबा जुगुमनाय सोरखौबा बुनाय सोरखौबा माबानाय थासारि जाबोदोंमोन दा बै उन्दै उन्दै लाइमोन देरफुनाय सेंग्राफोरनि बिथांमोननि लाइफआ दिनैसिमाव इस्टाब्लिशमेन्ट जानो जायाखै बिथांमोननो बै समाव माखासे जाय बिथांमोननि आन्दाराव बिथांमोना खामानि मावदोंमोन बिथांमोना दिनैसिम माबायदि आपग्रेड जादों बिथांमोना दिनैसिम मोजां संसार जानो हानाय सुबिदा फैदोंना फैयाखै बे खोथाखौबो जों साननांगोन रायजो जा नोंथांमोन नों जों रावखौबो दुसिलायनो नाङा आं दिनै नोंगौ बाथ्राखौ बुंदों आरो जुदि नङा होनना बुङोब्ला बेखौ आं दिनै खिथाजोबनो हागोन मानोना जोंबो बै समाव जोङो मिथिगौ हिसाबै जोङो बेफोरबायदि थासारिजों जों मोगा मोगि जाबोनाय हिसाबै जों गोबां बाथ्राखौ मिथिगौ आं दुखु मोनो दिनै बै फंबायमोनहा दिनै बै बिदामोनहा बै समाव केम्पआव थानानै मा सोलोंदोंमोन जौ लोंनायखौ सोलोंदोंमोन जौ लोंनाय ताश गेलेनाय जुवा गेलेनायखौ सोलोंदोंमोन सोलोंनायनि गेजेरजोंहाय मोनाबा लोंनाय जायो सोरखौबा दम होनाय सोरखौबा माबा खालामनाय बेफोरबायदि थासारिया बै समाव सोलिदोंमोन दा बिथांमोननि लाइफआ सेटेलमेन्ट जागोन ना जायाखै बिथांमोना दा इस्टाब्लिश जागोन ना जादिया बिथांमोना माबा मोनसे मोजां माबा मोनसे जानो हागोन ना हादिया हायाखै दा गतिके दा बेनि थाखाय जों सोरखौ दाय होनो गावखौनो दाय होनानै ला नोंखौनो दाय होनानै ला नङा होमबा मानोना जोंनि गेजेरावनो थासारि जादोंना आरो दिनैहाय नोङो 5थासिमबा नंगौ जों ओरैबायदि मोनसे बेरायनो हायै जोंनि गेजेराव बिराद गोथै फोथायनाय जादोंमोन आरोखि मानोना UPPL बा थांनो हाया ओरैबा थांनो हाया जेनेबा नोङो बै समावथ' PCDR ना माबा दंमोन ना माने ओमफ्राय BPPF दंमोन BPPF बिदि दंमोन आरोना BPPF नि मानसिफोरखौ BPF नि मानसिया होसोयो सारेन्डार जाखोबाबो सारेन्डार जासिनानै बुजानाय माने गोबां थासारि जादों जायाखै नङा जालांदों रायजो जानानै थांदों गतिके जों बेफोर गासैबो बाथ्राखौ जों गोसोआव खोलैनानैब्लाबो जों दिनै जों खिथेर लाफिननायनि सम नङा जोंहा जोंनि समाज दानांगौनि बाथ्रा फैबाय जोंनि गथ' गथायखौ मानसि खालामनांगौनि सम फैबाय जोङो जुदि दानो थिग जाखायाब्ला माब्ला थिग जागोन दिनै जों दानो थिग जाबासो गाबोन फिउचारनि गथ'फ्रा थिग जागोन दा गतिके जोङो बेफोर खोथाखौ जों बुजिनांगोन आरो बै समाव गोबांथार जोंनि एनडिबिफोर बिथांमोनाबो बिराद रुंसारि जालांबाय आर्मि पुलिसारि मिलिटारि लोगोसे गावजों गावबो दा बिथांमोना 2020 मायथाइयाव 21 जानुवारियावहाय बिथांमोनहा सोर मा होनदों गावदां सना हेल' ब्रादार हेल' मानोना जोङो सुक्ति जाबाय सुक्तिनि उनावहाय नोंगौ दा थासारिया सुग्लायबोबाय माने जों उदाङै हरना गुना बेरायनो हाग्रा जाबाय मानोना जोंनि गेजेरावहाय जेनेबा एनडिबि बादामनाबो ओंखारबोजोब्बाय नालाय जों रावखौबो गिनांला थासारिया सुग्लायबाय गोदोनि बायदि केम्प थानाय गैला दा इलेक्सन समबा केम्प थायै बै केम्पनि मानसिफ्रा मोना ओंखारोमोन मोना ओंखारनानै सोरखौबा जुगुमनाय मानाय थासारिया दंमोन दा गैला बेफोर मोजां मस्ट वेलकाम बेफोर आरो जों बेफोरबायदि नाङा खारन जों बै जाय मानसिफोरखौ जों केम्पआव दोनगोन बिथांमोनखौ जों इस्टाब्लिश खालामनो हानाय जोंनि लाइफखौ बेखौ जों साननांगोन जों बिथांमोनखौ जों हाथियार हिसाबै बाहायनानै जों बिथांमोनखौ जुदि बिथांमोनाबो फिउचार दङ ना बिथांमोना सेंग्रा नंगौ बाथ्रा सैथो खिन्थु बिसोरबो सानसे समाव हाबा जागोन ना संसार जागोन अब्ला बिथांमोननि भबिष्यतआ मा जागोन जों बिसोरखौ जों हाथियार हिसाबै बाहायनानैथ' लाब जायाना दा ओंखायनो जोंनि दैदेनगिरि सारमोना साननांगोन दिनै जों साननानै जों बुजिनानै बेफोरबायदिखौ दोननायखौ जों ज्राब गारनानै आरो जाय बिथांमोना दिनै समाजनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों जोङो UPPआनो जा BPFआनो जा जेखि दलानो जाथों मानो दिनै जोंहा आनसलिक दल हिसाबै जोंनि गेजेराव नायल' जाल' मोननैल' पार्टि दङ BPF आरो UPPL दा बिथांमोना रल लानानै खामानि मावलायोब्लानो हयथ' बिथांमोननि गेजेराव मावनायखौ नायनानै माने रायजो राजाफ्राबो अनसायगोन मदद खालामगोन बिथांमोनखौ हेफाजाब होगोन बेखौ आं सानो आरोखि आं बिराद गोसोखांनानै दुखु मोनो बै समाव नोंगौ जोंबो जुगुम जादों आं खुद गावनो बिराद जुगुम जानाय मानसि ओंखायनो आं बिराद मिथिगौ दुखु मोनो नाथाय आं बिथांमोनखौ दिनैसिम दुखु मोना मा मोननो दुखु मोननानैलाय बैफोर मोनसे गाज्रि सिमांमोन जोंनि बर' हारिनि मोनसे बे गाज्रि जाथायमोन जों साननांसिगोन नामा जों साननांगोन जोंनि साननायफ्रा जेब्लायबो जों पजिटिभ जानांगोन नों मालायखौल' नेगेटिभ होननानै गुबुननि सिगाङाव बियो मानसिया नेगेटिभ बे मानसिया गाज्रि मा होनना बुंना होबा जानाय नङा नों गावखौबो साननांगोन
नोंदि गुबुनखौ मालायनि सिगाङाव गाज्रि होननानै बुंनो हादों आसि थुथे गुबुननो नों खिथानो हादों बे आखुआनो नोंनि थाखाय गाज्रि जों बेखौबो साननांगौ रायजो जानानै थाङो बेनिखायनो आं बुंदों नबजित दैमारि आदा मोजाङै मोजाङै दङ नबजित फंबाय ओंखायनो आं सानो आरोना जोंनि बिटिसिखौ दैदेननांगौबा बिपिएफ आरो इउपिपिएल'खा बेवहाय नों आनसलिक दलानो लिड खालामनांगोन दैदेननांगोन आनसलिक दलानो सालायनांगोन रायजो जानानै थांगोन ओंखायनो नोंथांमोना नोजोर बोनांगोन साननांगोन नों स्टेटआव नेशनेल पार्टिया फैथों सेन्ट्रेलाव नेशनेल पार्टिया फैथों नाथाय जोंनि आनसलिक हिसाबै जोंनि काउन्सिल हिसाबै आनसलिकआ जुदि रल लानो मोनाबा अब्ला आनसलिक राजखान्थि हान्जा थानानै मा जानो नङा होमबा जुदि आनसलिक राजखान्थि हान्जाखौ जुदि खुनु नेशनेल पार्टिफ्रा जुदि स्कप होआब्ला अब्ला आनसलिक थाना मा लाब जानो बिदिजोंलाय बिराद साननांगौ थायो आरोखि दा गतिके नोंथांमोन बयनिबो सिगाङाव आं बे बाथ्राखौ दिनै फोरमायनानै होबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां माखासे गाज्रि सिमाङा बारलांबाय खायसे बिदि जाथाय जालांबाय गावनि बिदा फंबायजों गोबां जालांबाय होसोलायनाय बुलायनाय माबालायनाय गोबां जाबाय आङो लाइभआव रायजो जानानै नोंथांमोन आङो खेबथाम केस जाबाय इलेक्सननि खाथियावनो सिगाङाव आं गोबां इलेक्सनाव माने आङो माखासे आग-भाग लानानै खामानि मावबोदोंमोन आरो गोबां माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव आङो खामानिखौ साक्सेस खालामनानै होनो हाबाय आं दिन्थिनानै होनो हायो नाथाय आं दा नोंथांमोननि गेजेरावहाय बैफोर बाथ्राखौ बुङोबा जों दिनै बुंजोबनो हायो खिन्थु दायया जाहैबाय मा जों सोरबा राजखान्थि हान्जाखौ जों दाय होबानो जानाय नङा सोरबा मोनसेल' पार्टिखौ जों दाय होबा जानाय नङा जोंनिनो दाय आंनिनो दाय नोंनिनो दाय माने जोंनि बर' हारिनि दाय ना बियो जोंनि बर' हारिया माबा मोनसे मोनफुंनो थाखायनोथ' जोङो माने फैदोंमोन नालाय जों हान्थिदोंमोन नालाय दा बे सोरनि दाय जोंनिनो दाय नोंनिनो दाय आंनिनो दाय जों सोरखौबा सोरबा जोङो बिपिएफखौ जों दाय होनो हाया जों सोरबा इन्डिभिखौ जों दाय होनो हाया रायजो जानो दाय मालाय दाय होबाबो दा खोनासं बेयो जोंनि बर'नि मोनसे बे गाज्रि सिमांमोन होननानै साननानै ला मानोना दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय जाय समाव दिनै हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफआबो सिगां समावथ' बेबो आखायाव हाथियार हमबोनानै बे हाग्रामा महिलारि सारनि बा बिएलटि बड' लिबारेसन टाइगारनि दिगाना मामोन बयनाबोथ' बड'लेण्डमोन ना सेपारेट स्टेटमोन बिथांमोनाबो माखासे उसुबिदानि थाखायसो थासारिखौ सुग्लायहोनो थाखायसो बिथांमोनाबो दिनै सिजफायाराव फैनानै सरकारजों थ्रि पार्टि टक जानानै दिनै उफाय गैयाव बिटिसिखौ लाथारनो गोनां जानानै फैदों दा बिटिसिनि गेजेरजोंनो एसेब्लाबो जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाया सुफुंजागोन नामा साननानै दिनै हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बै बिएलटिआबो दिनै बिथांमोना सरकारजों थ्रि पार्टि टक माने सावरायनायनि गेजेरजोंहाय दिनै बिटिसिखौ दादों शेख सुदिल एरियाखौ बेस खालामनानै दाबाय आरो नंगौ आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव डेभेलपमेन्ट फैदोंमोन जौगानायाबो फैया नङा फैखादोंमोन जों बेखौ बुंनो हाया जौगानाय फैयाखै होननानै माबा जायाखै होननानै जों बुंनो हाया दा बिथांमोना बुंलायदों होनना बुंबा राजखान्थिनि बेफारसे मदद जानानै थांगोन बेखौ जों सिरियास साननो नाङा दा सिरियास सानलायगोन जों पारमानेन्टलि जों सुथुर लालायगोन जों गावजों गावनो मोहे दाखर जागोन बे जोंनि थाखाय बिराद बिस बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि समाजा गुबुंले जालांगोन बिदिब्ला आरो जों माबा मोनसे जायोबा देख दिनै हमना लादो आंनि बिदा फंबाया माबा मोनसे जाबाय है बे उमुक पार्टिनि मानसि आंखौ मदद होनो फैनाय नङा बा नों माबा मोनसे जाबाय बा नोंनि फिसा फिसौ माबा मोनसे जाबाय नोंनि फिसा फिसौखौ बिदिनो गामि ओनसोलाव बिदिनो पार्टिसन जाबाय नालाय पार्टिसन जानाय जोंनि गेजेराव है बे उमुक पार्टिसो होननानै साफा होनाय नङा मा समाजा लासैनो बे गेरेबलांनाय लामायाव फैखाबाय बेखौ सोर बुजिनो जाय बिथांमोना मोजाङै समाजनि बाथ्रा सानो बिथांमोनासो मिथिगौ नोंथांमोना दा साननानै नायबानो जाबाय जोंनि गेजेराव माने दा समाजनि खामानि मावग्रा मानसिफ्रा फ्राय गैया जालांनो नागिरदों दा नोंथांमोनाथ' नुखागासिनो दंखायो बांसिन मानसियानो दिनै राजनितिकआव इनभल्भ जादों राजनितिकआव थानानै खामानि मावदों रायजो राजाखौ सिबिनो ओंखारदों रायजो राजाफोरनो मदद होनो ओंखारदों नाथाय माखासे समाजनि खामानि मावग्रा दल संगठनफ्राव जोंनि मानसिफ्रा बाङाय जालांदों दा बेनो आरोना दा बिदिनि गेजेरजोंहाय जों मोनदांनो हायो आरोना माने जोङो बिदि बाथ्राखौ जों बुंनोबो हाया बुङोबा दानो मोनसे प्रब्लेम जालायगोन दा गतिके जोंसो बुजिलायनांगोन आरो ओंखायनो जों रावखौबो दाय होनो हाया सोरबा नों हाग्रामाखौबो जों दाय होनो हाया सोरबा नों फुङावखौ दाय होनो हाया नों सोरखौबो दाय होनो हाया बे दाय होग्रा मानसिफ्रा दिनै नोंथांमोना नाय
दिनै जाय मानसिया जाय पार्टियाव थानानै सोरखौबा बिगा बिगा बुंदोंमोन बै मानसिया दिनै बे पार्टियावनो जोगानानै दस्रा पार्टियाव थांदों नोंथांमोना बेखौ नुगासिनो दङ जों ससियेल मिडिया जुग हिसाबै नुवाखै होनना बुंनो हाया दा गतिके बिथांमोना दिनै मानि सार्थाव बुङो नोंथांमोनाबो मिन्थिखागौ बिथांमोना हयथ' जाय गावजों दङ बे पार्टिजों थायोब्ला बिहा माबा मोनसे प्रफिट दङमोन प्रफिट मोनदोंमोन आरो बे प्रफिट मोननायनि गावनि अजनखौ लाखिनो थाखाय बिथाङा बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय उनाव गावबो थावरिनो हायैयाव गोबां दैदेनगिरिफ्रानो बेबायदि जालांबाय नाथाय जों बेबायदि जानो नाङा बयहाबो बुंनायनि सिमा थायो रायलायनायनि सिमा थायो मानोना बुंनो बयहाबो मोन्थाय दं नाथाय थेवब्लाबो बयहाबो सिमा थायो नोङो सोरनिबा बेकग्राउन्डखौ नोङो मोनथिया उसिया सोरबा बुंबानो बुंफानाय सोरबा रायलायफानाया बे थिग नङा नों थैदो होनबानो थैग्रा नों जादो होनबासो जाग्रा बिदि मानसि जोंनि गेजेराव गोबां दङ बे आरो जोंना दानियेल फंबाया मा लिरदों आनसलिक दलखौ प्रमदआ मानो बुजिनो रोङासै बिजेपिखौ लामा होग्राया सोर प्रमदसो बाथ्रायाथ' सैथोआनो आं माने बाथ्राया ओंखायनो आं होनदों जेनेबा आनसलिक दलाव थानानै जों खामानि मावलायनांगोन जोंनि दैदेनगिरिफ्राबो माने बुजिनांगोन बिसोर आरोना आनसलिक दलखौनो जेनेबा जों बिटिसिआव सासन खालामनांगोन दिनै ओंखायनो आं मोननैल' नायल' बेस्रा नङा होमबा नोंथांमोना नोजोर हो आनसलिक दल बिपिएफ आरो इउपिपिएल दा नै दाखालि रिसेन्टलि मोनसे जाबाय इपिपि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि मोनसे ओंखारबाय दा बेबो आनसलिक जाबाय आरो दा सिनियर हिसाबैथ' नोङो बिपिएफ आरो इउपिपिएल नङा होमबा दा जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन नङाब्ला जोंनि माखासे गोहोफ्रानो गुबुन आखायाव थांनो हागौ आरोखि दा बेखौ सोरबा आंखौ दुखु मोनगोन सोरबा आंखौ दाय होगोन सोरबा आंखौ माबा होनगोन गावखौनो अभार स्मार्ट सानना दोनो खिन्थु आं अभार स्मार्ट होननानै आं सोरखौ दुसिदों आं दुसियाखै जिखौ नंगौ बेखौ बुंगासिनो दं ना बाथ्राया बिसोरना मानोना जोंनि गेजेरावहाय बेनो भुल ना जोङो बुंनो मोननानैबो जों बुंनायखौबो जोङो मोजाङै बिजिरा मायानो जोङो माबा सोंखारनो लायोबा बोरै जानो बाथ्राया ओंखायनो मालाबा सानो आरोखि ना जोंनि गेजेराव बेफोरबायदि माखासे बाथ्राफ्रा बै समाव माने जोंनि बर'नि बिर जोहोलाव दैमालुनि बुंनाय बाथ्राफ्रानो जालांमारगोन नामा जुदि जोंनि दानि माखासे थासारिखौ नायोब्ला आरोखि जों जे गावजों गाव दासिमबो बाथ्राजों खोथाजों जुक्तिजों माने बुंनानैब्लाबो मालाबा जों प्रेक्टिकेलि थांनायबो जों नुयो अब्ला बे मानि थाखाय जों प्रेक्टिकेलि थानांगौनि दरखारानो गैयामोन जोंहा बयहाबो सिमां दं नोंथाङा जे भिडिअखौ लानानै आंनि भिडिअ नायगासिनो नोंथाङाबो सिमां दंना नोंहाबो मोनसे सिमां दं जों नोंनि संसारखौ लानानै नोंनि गथ' गथायखौ लानानै नोंनि बिमा बिफाखौ लानानै नोंहाबो मोनसे माखासे सिमां सुजुदों आरो बे सिमांखौ नोङो मोगथाङाव महर होनो थाखायनो हयथ' नोंथाङाबो बबेबा मोनसे पार्टिजों एंगेज जानानै दं इनभल्भ जानानै दङ नङा होमबा थ' गासिबो बे रोखोमैनो ओंखायनो आङो दिनै गासिबो पार्टिनि दैदेनगिरिखौ आं सनमान होयो दे आं सोरखौबाबो आं गाज्रि होना सोरखौबाबो आं मोजां होना मानोना हारि बाबा बे मोनसे खेलासो नङा होमबा जाय मोजां आं ओंखायनो बुंबाय थायो जाय पाब्लिकफोरजों सरासनस्रा साधारन पाब्लिकफोरजों मोजां खाथि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो हायो रायजो राजाफोरनि सुखु दुखुखौहाय बुजिनो हायो बैफोरबायदि दलफ्रा माने रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मोनखायो दा बेबायदियावहाय सोर बांसिन खस्थ' मोनो होनना बुंदोंब्ला जाय ग्रासरुट लेभेलाव थानानै खामानि मावग्रा बिथांमोना बिराद खस्थ' मोनो हय बिपिएफआनो जा इउपिपिआनो जा बिथांमोना गोबां ग्रासरुट लेभेलाव थानायफ्रा मानो थाखाय होनना बुंदोंबा ग्रासरुट लेभेल माने प्राइमारिनि जाय दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिराद खस्थ' मोनो मानो दुखु सुखु खैदां खैफोदखौ सोरजों रायलायफैयो प्राइमारिनि प्रेसिडेन्टफोरजों रायलायफैगोन सेक्रेटारिफोरजों रायलायफैगोन दा बिथांमोनाबो बै गोजौनि दैदेनगिरिफोरनि बाथ्रा लानानैसो खोथा बुंनो जानानै फैयो आरो मालाबा बाहायनो जाफुंहोनो हायाबा दुखु मोनजायो ओंखायनो बै हय बिपिएफआनो जा इउपिपिआनो जा बिथांमोना प्राइमारि लेभेलखौ मोजांसिन नायोब्ला
अब्ला बिथांमोना निसय सरकारा माने फैगोन होननानै आसा खालामनो हायो आरोखि दाथ' नों दिनैनि तारिखाव जोङो खुनु मोनसे माने 100% बुंनो हानाय बेबायदि राइट माने बुंनो हानायनि माबायानो फैया आरो दा माने हाथावना नङा थारमाने सम्भब नङा थासारिया मानोना नों नाय दिनै UPPL जोंबो 50% मानसिफोर दङ दिनै नोङो BPF जोंबो नों 50% मानसिफोर दङ अब्ला बिथांमोना सोरनो मारै भट होगोन दा ओंखायनो दिनै बर'फ्रा बर'नि मोननैबो राजखान्थि हान्जा दंखासै EPF जोंबो दङ आरो UPPL जोंबो दंखासै दा खिन्थु जोंनि बर'निल' बख'वा लानानै देरहागोन बेथ' नों जिबनावबो सिमां सुजुनो हाखाया मानोना जनसंख्याखौ जों नायोब्ला जोंनाव नोङो गुबुन जाथि माहारिफ्रा बांसिन जोङो जाहैबाय मा बिथांमोननि भटखौ जों माब्रैबा जोङो लानो हायो बिथांमोनासो खामानि मावनांगोन दिनै नोङो नाय मोननैबो आनसलिक दलनि दाथ' मोनथाम जाबाय EPP जों मोनथामबो आनसलिक दलखौ होनांसिगोन आं मोनथामबो आनसलिक दलनि लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा हेड लिडारफ्रा बर'आनो गोजा नङा नङा दे नोङो BPF निफ्राय नोङो हाग्रामा महिलारि सार UPPL निफ्रायबो नोङो बुंनांगोन दिनै मा जागोन प्रमद बर' सार आरो EPB निफ्रायबो दं जोंहा अनजालि दैमारि मेडाम इभेन सेक्रेटारियाबो जेनेरेल सेक्रेटारियाबो बर'जोबखा बर' दा रायजो सभायाव कनफिउज जायोना माब्रै जागोन गासिबनिबो दैदेनगिरिफोरनि लिडारफ्रानो बर'जोब सोर साबसिन खामानि मावगोन गोबां मानसिफोरा गोबां कुइसन सिखारो ओंखायनो आंनिफ्राय लुगैनाया बेनो जायखि राजखान्थि हान्जाया फैयाथों मानो बिथांमोना जुदि राजखान्थिखौ जुदि समाजखौ सिबिनायनि सानोब्ला रायजो राजाफोरखौ मदद होनायनि बाथ्रा सानोब्ला रायजो राजाफोरनि माने खामानि दामानिखौ मावनानै होनायनि जुदि सानोब्ला मोजांनि बाथ्रा खिन्थु बिदिबो जाजोबालाय माखासे खायसे दैदेनगिरिफोर दङ गोसो खंख्ला दैदेनगिरिफोर बिथांमोनानो मालाबा न' लुनायनि मुङाव माब्लाबा लामा मावनायनि मुङाव माब्लाबा माबा मोनसे आश्रय होनायनि मुङाव रायजो राजाफोरखौ थगायनानै जाग्रा सोरखौबा दैदेनगिरि गैया नङा दंथारोबो आरो बियो मोनफ्रोमबो पार्टियाव थायो दे मिथिबायना मोनसेल' पार्टिखौ बुंनो हाया रायजो राजानो गासैबो पार्टियाव बेबायदि दैदेनगिरिफोर थायो ओंखायनो होनदों सासे मानसिनि नैबे आसि आंनि आसियाव बे थाइबा दङ बे आसि थाइबानि आसियानो समान नंजोबखाया नै गोजौ गाहायजोबखा ओंखायनो बे मोनफ्रोमबो पार्टिनि सुबुंफोरनि गासैबो दैदेनगिरिफोरनि गोसोआ बयनाबो समान जागोन बेबो नंखायाथाराना नङा होमबा सोरबा एसे एनै लबिया सोरबा रां रुफानि लबिया थागोन सोरबा गार्डिनि लबिया थागोन सोरबा मानिबा लबिया थागोन बेफोर आरो मा बुंदों नबजित दैमारिया आदा मोजां बाथ्राखौ मा जाखो बिख'ना होबाय गोबां लिरदों खोमा बेयो नुजोबाखिसै आं बेखेवना होबाय नों बे आरोना मानि बाथ्राया नंगौ सैथो आरो बाथ्रा मानोना आङो थारमाने ससियेल मिडियायावहाय आङो मोननैबो पार्टिनि भिडिअ बानायो बे पेजआवनो आं जेराव लाइभ फैदों बावहाय मालाबा आंखौ ओरैनि मानसिया बुंहरो ओरै मानसिया बुंहरो बिदि नङालै भिडिअखौ बयहाबो बानायनायनि मोन्थाय दं नोंथांमोनाबो आंनो भिडिअफोरखौ हरनो हागोन माबायदि भिडिअ बानायनो लुगैयो जों बानायगोन जों ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार हिसाबै जों भिडिअ बानायगौ जों बानायगोन खिन्थु बे नङाखि आं वान साइडेड जानानै भिडिअ बानायनांगौ बेबो नङाना जेखौ जेनेबा मोनदों जों बेखौ बानायगोन बेफोर आरोना दा ओंखायनो जों जुदि बुजियोब्ला जोंनि समाजा जौगायनाय बाथ्रा गैयालै नोंथांमोना नाय नोजोर हो नोंथांमोना जाय दा आंनि भिडिअखौ नायगासिनो दं नोंथांमोना बयबो गामियाव थायो बयबो टाउन एरियायाव थायो दा बेवहाय जों मिथिगौ जे नोंथांमोननि समाजखान्थिया मारै सोलिदों मेल मिटिं जायोब्ला गामियाव माबा मोनसे जौगानायनि खामानि मावनांगौनो माबा मोनसे गामिनि थासारि हाल साल रायलायनांगौ दंनो बे समाव मा जाखो दा पार्टिनि मुभ जाजोब्बाय दा बे उमुक पार्टिनिसो बे उमुक माबानि होननानै हाबा खेरायावबो मोजां जानो नागिरला सावरि बादालि जालायनाय गैलायला माबा मोनसे बिपद आफोद जालायगोन बाहायबो थांलायनाय गैलायला थांबाबो माने उमुक पार्टिनि सोलायै नों बारा गोसो होला
बैसोराव बारा गोसो होला दा बेफोर बेसेबां थासारि बेसेबां गाज्रिमोन जोंनि समाजा बिटिसि दानायनि सिगां बिदि मोनसे ओंखायनो आङो दा बुङो रायजो जानांगौमोन जोंनि बर'आ राजनितिकआव मेचुर जायाखै जों बैसो जायाखै जोंनि मानसिफ्रा बर' राजनितिखौ बारा बुजियाखै ओंखायनो जोंनि मानसिफ्रा गोबां माने भुगिबावनांगोन गोबां बेफोरबायदिनो थिखिबावगोन होननानै आं सानो आरोखि मानोना जों दासिमबो एक्सपार्ट नङा राजखान्थियाव जुदि जों राजखान्थियाव एक्सपार्ट मोनब्ला जुदि जों राजखान्थियाव जुदि एक्सपार्ट होननानै जों सानोमोनब्ला बेखौ जों मोनसे खेलासो होनना सानोमोनब्ला जोङो राजखान्थिनि मुं लानानै सोरखौबा जोङो बुनाय सोरखौबा बुथारनाय सोरखौबा गाग्लोबनाय सोरखौबा फिजिकेलि हेरेसमेन्ट खालामनायबो जानाय नङामोन जुदि जों एक्सपार्टबा बेयो मोनसे खेलासो साननानै जोङो गेलेगौमोन नाथाय मा खालामनो बे गोरोन्थिया आंनि बे गोरोन्थिया नोंनि बे गोरोन्थिया जोंनि बर'निनो बे गोरोन्थिया जोंनि बर' रायजो राजाफोरनिनो बे गोरोन्थिया जोंनि दैदेनगिरिफोरनिनो दा जों बयबो समान नङाना जों बुजिलायनाया आं बिराद बाथ्राफोर बुंनो गोसो जायो गोसोआव सानो गोबां बाथ्रा बुंनो नाथाय आं हाया माथो मा खालामनो जोंनि मेलेमाबो जों सौहाजासिनो नङा ओंखायनो आं बै समाव बुंबोदों दिनै गोबां मानसिफ्रा बखिनो हागौ हाग्रामा महिलारिया गाज्रि हाग्रामा महिलारिया जुदि गाज्रि मोनब्ला बर' हारिनि गेजेराव माने इसेबां खामानि मावनाय फैखो मानो दिनै बुंबा बिराद बुंनो हायो होनखाबाय आं ओंखायनो जों मानो बुंनांगौ हाग्रामा महिलारिया गाज्रि नङा हाग्रामा महिलारिखौ सोर गाज्रि होनदों दा जाय ओरै माखासे साइडनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रा बेखौ गाज्रि होनदों जेरै दा प्रमद बर'खौ सोर गाज्रि होनदों दा प्रमद बर'खौबो दा गाज्रि होननानै मोननोसो बे मा ओरै साइडनि मानसिफ्रा बुंगासिनो दङ बिदिसो ना मानि थाखाय बुंदों बिथांमोनालाय मा दंमोन माबा मोनसे खहा जाबाय नामा माबा मोनसे खोमै जादों नामा जों बुजिनांगोन ना दा जायखिजाया रायजो नोंथांमोन जोंनि आनसलिक दलफोरखौ नोंथांमोना मावनो स्कप हो सुबिदा हो नाथाय आं खावलायनो नागिरदों जोंनि जाय गामि सिङाव थानानै सरासनस्रा सुबुंफ्रा खामानि दामानि मावनानै जादों बिथांमोना नोजोर हो जे नोंथाङा ओरै सानफ्रामबो जुदि राजखान्थियाव खारथिंबाय थायोब्ला नोंनि न'नि खामानिखौ सोर मावगोन नोंदि हालेवनांगौमोन सोर हालेवगोन नोंनि बनलाय बुथुमनांगौमोन सोर बुथुमगोन जायफ्रा एसे फ्रि राजखान्थियाव ओंखारनो हायो बिथांमोन बायदिया ओंखारथों मावथों सुबिदा हो बिथांमोनखौ मावनो हिंसा दाजा मेगन दासा बिथांमोनखौ मावनो सुबिदा होनांगौ नों हायाखिसै नालाय बिसोरखौ मावनो सुबिदा हो नों बिसोरखौ जेबो दा बुं मावनो सुबिदा हो दिनै नोङो जुदि बेखौबो केस होनोब्ला बियो मावनो बारानो जनानै थागोन ओंखायनो नोंबोथ' हाखाया नोंहाबो नोंनि न'खरखौ नों नायनांगौनि बाथ्रा दङ नोंहा जुदि राजखान्थियाव ओंखारबाय थायोबा नोंनि उदैया सुथेलांगोन नों गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हानाय नङा होमबा रां रुफायाव प्रब्लेम फैगोन न'खरावहाय गथिखे नों हाया अब्ला नों बै सोरबा मावनो ओंखारनायखौबो नों मावनो सुबिदा हो बेखौबो नों हेंथा दा हो मावनो हो बिथांमोनखौ नों हायाखिसै नालाय बिथांमोना मावलांना दिन्थिगोन स्कप होगोन बे आरोना जों बांद्राय हिंसा सानबाय थानानै नोङो साननानै नायाखै मालाबाबो नोंनि सानथिफ्रा नेगेटिभ जालांबाय नोंनि साननायफ्रा गाज्रि जालांबाय बेवहाय नोंनि न'खराव प्रब्लेम फैनो हागौ नोंनि सेन्टिमेन्टआ गाज्रि जानो हागौ आरो नोंनि सेन्टिमेन्टआ गाज्रिबा नोंनि मोन्दांथिफ्रानो जुदि गाज्रिबा नोंनि साननाय हनाय जुदि गाज्रि जाबायब्ला नों न'खरखौ बोरै गोजोन लाबोगोन नों बोरै समाज खामानि मावनो हाबावगोन ना बिदि बाथ्रा फैयो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ आं आखाइ खबजोंबो बुंगोन जेब्लायबो जों पजिटिभ सान जेब्लायबो डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ सान जे नोंनि मावनायाव नोंनि साननायाव गुबुननि जेबो खहा गोलैया गुबुना जुदि जेबो दिगदार जाया जों बेबायदि साननानै जों खामानि मावना जानांगोन आंथ' बुंगोन मालाया आंखौ जेखि साना मानो नोंगौ आंखौबो सोरबा गाज्रि मोनग्रा थागोन हिंसा जाग्राबो थानो हागौ बिथांमोना बुजियाबालानो खिन्थु जों जेब्लायबो सैथोखौ सान नोंथाङा जुदि जेब्लायबो नोङो सानफ्रामबो नोङो पजिटिभ बाथ्रा सानबाय थायोब्ला नोंनि गोसो सोलेर मोदोम मेलेम जेरावबो नोंनाव जेरावखि दाङा मानो पजिटिभल' ओंखारगोन मिथिबायना जेरावबो नोंनाव पजिटिभ सेन्सल' ओंखारगोन
आरो नों जेब्लायबो नों नेगेटिभ बाथ्रा सानो नोंनि गुबुननि समाजनि संसारनि अब्ला नोंनि जेरावखि मोदोमाव दाङामानो जेरावबो नेगेटिभ सेन्सआ फैबाय थागोन नोंनि पजिटिभ साननाय आरो नेगेटिभ साननायखौहाय गुबुना रावबो जेबो खालामना होआ बेखौ नों खुद गावसो जोनोम होयो ओंखायनो रायजो जा नोंथांमोन जोङो एसे एनैब्लाबो संसाराव जोनोम मोननानै बिमा बिफानि अननायाव जों दिनै संसाराव जोनोम मोनबाय नङा होमबा जोनोम लाफैबाय गथिखे दे फैदो नोंबो आंबो सोरबायाबो समाजनि खामानि मावनानै थांनो बयबो जानजि खाफ्रादो लेखा रोङियाबो समाजनि खामानि मावनो हायो लेखा गोरोंआबो समाज मावनो खालामनो हायो खिन्थु माखासे फाथायखौ थायो जेरै नोंथांमोना साननो नुगोन सोरबा बिराद गोरों गोराब्लाबो लेखाल' गोरों नाथाय बिथांनाव माखासे गियान आखल आखुआ गैया जालाङो ना बियो लेखा रोंनानै सोरबा ओनसोलाव थानानै गामियाव सोरखौबा मोजां एडभाइस होफेरदों सोरनोबा मोजां लामा दिन्थिफेरदों सोरबा मोनसे गाज्रि हामा खामानि थांनाय दंबा बेखौनो बादा होफेरदों गैया दा जोंनाव लोंनाय गोरोंब्लाबो लोंनाय जानायाव गफ'नानै थाग्रा मानसिफोर गोबां दंसै दा जों बेबायदि हामा गतिके आं जेखौ मोनदाङो आंनि बे बैसो समाव जेखौ एक्सपिरियेन्स दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आं गोबां भिडिअ लाबोनो सानो नाथाय आंनि न'खरना आंखौ हेंथा होयो बुङो नों मा मोननो नों मा मोनगोन बेबायदि बुंनानै मालाया जिखि जाया नोंहा मा नांजादों आंखौ बिदिनो न'खरनि मानसिफ्रा आरो खायसे लोगोफ्रा आंखौ बादा होयो आरोखि नाथाय आं सानो आरोना संसाराव जों मानसि हिसाबै जों खेबसेल' जोनोम मोनो खेबसेल' उजियो आंनि जिउ थासान्दियाव ना रायजो जा नोंथांमोन आं खुनु ना गामिनि आं गाज्रि खामानि मावलांगोन ना आं न'खरनि गाज्रि खामानि मावगोन ना आं समाजनि गाज्रि खामानि मावलांगोन आं जिबनाव मावनाय नङा आरो आं माब्लाबाबो गुबुनखौ सोरखौबाबाबो आं नेगेटिभ लामाजों आं थाबायहोनाय नङा बा आं थाबायनो थाखाय आं एडभाइस होनाय नङा बे आंनि समान आंनि खोसोम बेयो मानोना आं खुनु रावखौबो इभेन सोरबा जुदि दिनै आंखौ आसि थुनानै खिथानो रोङो हो बेनो फोरोंदों उमुगानो बिदि गियान होदों मादों होनना जुदि आंखौ फोरोंनो रोङो खिथानो रोङोब्ला आसि थुनानै खिथा आं बिनो बान्थासो होबावगोन बे आरोखि दा नोंबो हायो आंबो हायो सोरबायाबो हायो ओंखायनो आं होनो दहायनो बेखौ नों गावसो बानायना लानांगौ आं गाज्रि मानसि सानो ना मोजां मानसि सानो बेखौ आंसो बानायना लानांगौ बबे लामाजों हान्थिब्ला जोंनि जिउआ गोलाव जालांगोन बबे लामाजों हान्थियोबा जोङो थैनानै थांनायनि उनावहाय जोङो सोरगोआव थानो हागोन जों बेखौसो जों नोजोर होनांगौ सोरखौबा थगायनानै सोरखौबा सोबख'नानै सोरखौबा गादबनानै सोरखौबा माबा मोनसे खालामनानै हिंसा फोजोबनानै सोरखौबा जिउ फोजोबनो हायोब्ला गावहा सान्ति जानाय सोरखौबा रायजानो हायोबा रायहोनो हायोबा गावहा सान्ति जानाय सोरखौबा खैफोदाव खोख्लैनो हायोबा गावहा सान्ति जानाय बेबायदि नङा संसाराव जोंखौ बेबायदि थिनाखै ओंखायनो आंनि थौले मेलेमजों आं जेखौ संसाराव थानानै रोंबोदों बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय माबाफोर जुदि गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला आंखौ खेमा होगोन होननानै मिजिंथिबाय खिन्थु आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होखाबाय आं जिउ थासान्दियाव आं जेसेबां हायो जेसेबां आंनि सिमासिम बेसेबां सहैनो हायो आं समाजनि मावनानै थैलांथों आरो मालायनि खैफोद मालायनि इनाय मालायनि माबा मोनसे खहा जानाय बाथ्राखौ जुदि बुंनानै आं खामानि दा मावथों बेनो आंनि थेंक इउ गोजोन्थों